कक्लाबारि ब्लक BSUनि बिबानगिरिफोरा UPPLआव हाबफैदों। 22 नं कक्लाबारि बियाबनि सिङाव थानाय कक्लाबारि ब्लक BSUनि हारिमु आयदानि सानै नेहाथारि फारियै सोमावसार बसुमतारी आरो बिरखां बसुमतारीजों लोगोसे BPFनि मददगिरि लहित बर'आ मिरु UPPLनि नेहाथारि फैला बरगयारी, मिरु मावफुं आफादनि सोद्रोमा मन्टु बर' आरो MCLA अनित बसुमतारीनि नुजाथियाव UPPL दोलोआव हाबफैयो। लोगोसे बिथांमोना बुंबावदों दि दुलाराय BTCआवनो दा सोलायनांगौनि मोनसे बार बारगासिनो दं आरो बे दोहौजोंनो फैगौ समाव UPPL दोलोआ BTCआव सरकार खुंनो थांगासिनो दं। फारसेथिं 22 नं कक्लाबारि बियाबाव धीरेन बर'नि जेननायाबो रोखा जाबाय होनना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। आंनि मुङा सोमावसार बसुमतारी। आं कक्लाबारि ब्लक BSUनि कालचारनि सेक्रेटारिमोन। नाथाय दिनै UPPL दोलोआव जइन जाफैबाय। जइन जानायनि जाहोनानो जाहैबाय सारा BTCआवनो मोनसे बार बारदों। बे बारानो जाहैबाय सोलायनाय। आरो फैबाय थानाय समफोराव जों नुनो मोनदों UPPLआनो सरकार सालायगोन। लोगोसे नैबे जोंनि कक्लाबारि समस्तियाव बिथां धीरेन बर'आ जेनगोनखौ जोङो रोखा नुखादों। बिनि थाखायनो जोङो जेननाय पार्टिजों थास्लायस्लाय देरहागोन पार्टिजों मदद होनानै खामानि मावलांनो होननानै जोङो दिनै UPPL हान्जायाव जइन जानाय जाबाय। गोजोन्थों।